Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ YouTube channel रायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मोनथिखाबाय आं थाबनाय बा टाइटलाव नायनानै बेरब्ला आं थाबना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लोगोफोर आं दिनै मा होनो फेसबुकनि भाइरेल पस्टखौ लानानै नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों। ओमफ्राय बे फेसबुकनि मा भाइरेल पस्ट बिलाय बे पस्टआनो जाहैबाय लोगोफोर दाथ' कामान्ड' हौवाफोरनि थाखाय सिख्लाफ्रा गोबांथार क्रासानो दं। फ्राय बे कामान्ड' हौवा सेंग्राखौ लानानै सासे मानसिया पस्ट होदों आरोना। बे पस्टखौहाय नोंथांमोना नुवाखैब्ला नोंथांमोना नायना लानो हागोन। बांसिनानो नुखाबाय जानांगौ, गोबांथार शेयार जादों बे पस्टआ। ओमफ्राय मोननैमोन आरोना बे पस्टआ। फार्स्टआव सासे मानसि होदोंमोन, बेखौ लाना फैनाय जायाखै आं। ओमफ्राय नैबे सेकेन्ड बाराव जानाय पस्ट, नैबे फेसबुकआव होनाय पस्ट भाइरेलखौ आं नोंथांमोनजों दिनै लाना फैनाय जाबाय आरोना। ओमफ्राय बे पस्टआव मा लिरदों आं बेखौ फरायना होगोन। ओमफ्राय नोंथांमोननोबो स्क्रिनाव होनो हागोन, नोंथांमोनाबो नायना लानो हागोन आरो लोगोफोर। ओमफ्राय आंनिफ्राय गुरै खावलायनाय, बिनि सिगां नैबे पस्टखौ होयैनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौल' नायो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामा, बेनि थाखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बांसिन मानसियानो भिडिअखौल' नायो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामा, बेनि थाखाय खालामदो आरो ना। अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। भिडिअ खालामनो थाखाय बुहुत खस्थ' जायो। नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होयोब्लासो एकदम गोसोआ बोलो फैयो आरोना भिडिअ बानायबावनो। बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर। फैदो बिदिब्ला बे पस्टआव मा लिरना होदों आं बेखौ फरायना हो दिनि। बाव लिरना होदों, नोंथांमोना फरायनो हागोन, आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनो हागोन। फरायबानो जाबाय नोंथांमोनाबो। बाव लिरदों, आं बे फेसबुक प्रफाइलनि नामखौ खिन्थाला दे लोगोफोर, नोंथांमोनाबो नायनो हागोन, आं स्क्रिनाव होखादों नालाय। बाव लिरदों, मिनिखादो रंजाखादो, जेब्ला डिउटियाव थांफिनगोन अब्ला बुजिगोन नोंबो हिनजाव। नोंनिफ्राय गोजान जाब्लानो दस्रा हिनजावजों लाइन लागोन बियो। थारमाने हिनजावखौ बुंनाय जादोंमोन आरो बेना। थारमाने हौवाया डिउटियाव थांबानो दस्रा हिनजावजों लाइन लागोन बेफोरबायदि बुंदों आरोना बेयाव। ओमफ्राय बुंनो हायो आं बे गुन्दाखौ नामावल'सो साख्रि आवला जागौमोन आं, साख्रियाव सिखाव आखुवा गुन्दासो, बेफोरबायदि लिरनानै होदों। ओमफ्राय बै पस्टनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। बिथाङा जानो हागौमोन बे हौवानि मोजां मोनलायनाय। ओमफ्राय हौवाया गुबुन हिनजावखौ लादों जानांगौ हाबा लानाय समाव। जाय मानसिया पस्ट होदों बेखौ लायैनि थाखाय बिथाङा बेफोरबायदि पस्ट होदों जानांगौ आरोना। नुनायावथ' बिदिनो। ओमफ्राय आं फंसे बेनि सायाव मा बुंदो आरोना, बेयाव मोजां मोनलायलायनाय समाव जाखायो। सोरनाबा सेंग्राफोरना सानै साथाम थायो, सोरनाबा सिख्लाफोरना सानै साथाम थायो आरोना। गासिखौबो बुङाखै दे, जायबा जाय दं आरोना। सोरबा सेंग्राफोरना सानै साथाम, सोरबा सिख्लाफोरना सानै साथाम बयफ्रेन्ड, सेंग्राफोरना सानै साथाम गार्लफ्रेन्ड थायो आरोना। बे सेंग्रा सिख्ला समाव थायो आरोना सोरलाबा। ओमफ्राय बेनि गेजेरावनो दानि माबाखौ नायोब्ला ओरैबायदि आरोना, साख्रि गैयाब्ला हिनजाव मोननो थान। बेनिखायनो सेंग्राफ्रा गोबांथार नाजानाय थानांसिगौ आरोना दा, हिनजावखौनो मोननो नागिरा। नङाब्ला सेंग्राफोरखौ स्पेसियेलि बुंदों आङो। हिनजावफोरखौथ' जों गलामनि फिसाबाबो हाबा खालामो, नाथाय सिख्लाफ्राहाय गलामनि फिसाखौ हाबा लानो नागिराना। जायबा जाय गोबांथार दं बिदिया, गासिखौबो बुङाखै आं, लाग्राफोर दं आरोना। जायबा जाय दं आरोना गलामनि फिसा होनबाथाय हाबा लानो नोंजों फन रायलायोब्ला फन रायलायनायखौ गारगोन आरोना। ओरैबायदि आरोना। बेनि थाखायनो सेंग्राफ्राबो एसे पुलिस आर्मि लानो, साख्रि लानो एसे फोथारफ्राव प्रेक्टिस होबाय थादों आरोना। दाथ' नुखाबाय कामान्ड'नि थाखाय गोबांथार सिख्लाफ्रा क्रास जाना दं आरोना। बेनि थाखायनो सेंग्राफ्राबो एसे नाजा आरोना, बिदि फां फुं ओरैबा ओरै बेरायनायखौ गारनानै साख्रि नागिरनायाव गोसो हो आरोना। ओमफ्राय आं बारा जेबो बुंला। भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय माबाफोर गोरोन्थि एबा भुलफोर बुंदोंब्ला फंबाय एबा बिदा साननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट बाय।